खुलुमबाय बयखौबो। 125 एमेन्डमेन्ट बिलखौ थाबैनो सोदांनांगौनि थाखाय आरो BTR एग्रिमेन्टनि दफाफोरखौ थाबैनो मावफुंनानै होनांगौनि थाखाय एबसुनि दैदेननायाव BTRनि सागानगिरि बयबो खौसेयै गोदान दिल्लीनि जन्त्र मन्त्रआवहाय सोमावसारहैदों। सोमावसारनायखौ आं जेबो बुंनोबो सानाखै आरो आं गाज्रिबो मोनाखै। सोमावसारखानांगोन, होस्रिखावनांगोन, अब्लासो सरकारा जोंनोबो होखागोन, नङा होमबा? दा नाथाय मोनसे खोथाखौ आं बेखौसो बुंनो सानदों जे 125 एमेन्डमेन्ट बिल बा आर्टिकेल 280 बेवहाय मा लिरनाय दङ, बेजों जोंहा मा बेनिफिट जागोन, मा मुलाम्फा जागोन? 125 एमेन्डमेन्ट बिल आरो आर्टिकेल 280 बेवहाय मा लिरनाय दङ बेखौहाय जोंनि बर' हारिनि गेदेमा बिथांमोना मोजाङै फरायनानै नायदोंब्लाथ' आंहा बुंनांगौ जेबो गैया। नाथाय जोंनि मोनखानाय सिक्स सिडुलाल' खहा जानो नाङा। जुदि मोनखानाय सिक्स सिडुलनि थाखाय खहा जानाय जुदि खामानि मावदोंब्ला, मावनो नागिरदोंब्ला जोंबो खुगा बेखेवनो नांगोन। रायजोफोर, गोदान दिल्लीनि जन्त्र मन्त्रआव सोमावसारनायावहाय UPPOनि आफादगिरि मन'रन्जन बसुमतारी बिथाङाबो बाहागो लाहैनायजों लोगोसे खौरां बिजोङाव बिथांखौबो माखासे बाथ्रा बुंनाय नुनो मोननाय जादों। स' नोंथांमोना नायनानै लालाय। जिहेतु थामथि बर' गोजोन गोरोबथानि जेब्ला दफाफोरखौ मावफुंजोबनायनि दाबियाव दिनै बेयाव मोनसे सुबुं खुद्रिसारनाय हाबाफारि लानायाव जों जयैनो जिहेतु सागानगिरि आफाद हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफाद NDFBनि मोनब्रै बाहागो आरो खौसेथि बर' सुबुं आफाद, जों बेयावनो बे दाबिफ्रा जाहाथे जाफुंजोबो बेनि थाखाय जोंबो दुलाराय बर' फरायसा आफादजों हेफाजाब होनो बेयाव फैदों आरो हाबाफारिया जाफुंसारनायनि थाखाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखरखौ बावहरदों। जिहेतु बर' कछारि अट'नमास काउन्सिलाव गोबां जेंनाफोरा दासिम मावफुंजायाखै, BTR एकर्डनि गेजेरजों जे मोननांगौ मोनथायफोर बेखौ मावफुंनांगौनि थाखाय सरखारनिसिम नोंथाङा माबायदि डिमान्ड खालामो? जिहेतु थामथि बर' गोजोन गोरोबथानि गेजेरजों जिहेतु 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि सुक्ति जाबाय, बे सुक्तिनि मर्मै BTRनि बायजोआव रायजो जानाय गं 22 जिल्लायाव रायजो जानाय 10 लाखनिबो बांसिन बर' सुबुंफोरनि राजखान्थि थामोनथाखौ गोजोर खालामनो थाखाय, सोलोंथाइ भाबै आवगायनो थाखाय, रांखान्थि भाबै आवगायनो थाखाय जि मोनसे बर' कछारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दाना होबाय स्टेट एक्टनि आन्दाराव, खिन्थु दिनै दानायल' जाबाय, बे इन्टारिम माबायाव थाबाय, खिन्थु दिनै बिनि गामि सोसननाय, बिनि बियाब दानाय, बिनि बिसायख'थिसिम बेखौ लांनो हायाखै। बिनि रां बावजाया खम जानायखाय रायजो राजानि लुबैनाय मथे हास्थायनाय मथे बेखौ खामानि मावनो हायाखै। बेखौ जोंहा खुद्रिनाय मोनसे दं आरो गोबां जों खुद्रिसारनाय हाबाफारिबो लादों जायगायाव। गथिखे बे काउन्सिला जिहेतु थामथि बर' गोजोन गोरोबथानि गेजेरजों जादोंमोन आरो जिहेतु सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि बे नेतृत्वआव जादोंमोन, गथिखे बेफोर दाबिफोरखौ मावफुंनो हानाया भारत सरकारनिबो दायथ' दं होननानै जों बुंनो सानो। आरो बेजों लोगोसे BTRनि बायजोआव गोबांथार दफाफ्रा जाफुङाखै, जेरै 5.2 दफा, बे 5.2 दफा मथे बा BTRनि बायजोआव थानाय जेब्ला बर' डमिनेटेड एरिया, बर' खोब खोब ओनसोलाव जौगाथायनि माखासे खामानि मावनांगौमोन, भारत सरकारा दिनैसिम बेखौ मावाखै। बेजों लोगोसे 2006 मायथाइनि जिथु फरेस्ट राइट एक्ट, बेखौ BTRनि बायजोआव सम्पूर्णभाबै इमप्लिमेन्ट खालामाखै, बेखौ खालामनायनि दाबियाव आरो जिहेतु कार्बि आंलंनि मोनसे जेंना, बे गोलाव जेंना थाबाय, हाजोआरि ट्राइबेल मर्जदा मोननांगौ कार्बि आंलं डिमा हासावना, बेफोरो जाफुंनायनि बेलायाव आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि बायजोआव थानाय जेब्ला ट्राइबेल माहारिफोर दं बिसोरनि हानि मोनथायफोरखौ रैखाथि होनो थाखाय जिथु मोनसे आयेन दंमोन सुक्तियाव 7.1, बे 7.1आ दिनैसिम जाफुङाखै। बेफोरनि जाफुंनायनि गिबियावनो आसाम सरकारा एसे गोसो होआखै जों बुंनांगोन। बेनिखायनो जों दिनैनि नैबे दुलाराय बर' फरायसा आफादनि जिथु सुबुं जांख्रिथायनि हाबाफारिनि गेजेरजों भारत सरकारनिसिम मोनसे खावलायनाय, जिहेतु सुक्तिया जिहेतु भारत सरकारनि तत्वाबरनाव जादोंमोन, गतिके रिस्क एन्ड रेसपन्सिबिलिटि भारत सरकाराबो दं, बेखौ मावफुंनो थाखाय भारत सरकारखौ नोंथांमोननि चेनेलनि जोहै जों हास्थायदों, खावलायदों। दिल्लीनि जन्तर मन्तरनि हाबाफारिया जोबनायनि उनाव जोङो बयबो मोजाङै मोजां जोंनि जिल्ला, मिरु, दख'रा आरो जोंनि सोमावसारग्रा बिथांमोना आसामाव बड'लेण्डआव जों थांफिनगोन। थांनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा आथिखालनि BTC काउन्सिलनि मुरब्बि हाग्रामा महिलारि बिथांखौ, जिहेतु बिथाङा सरकारनि मुरब्बि आरो 2003 सनाव BLT Assam सरकार भारत सरकारनि जि सुक्ति जादोंमोन, जि सिक्स शेड्युल मोनदोंमोन, बे सिक्स शेड्युलनि बिथाखौ मजबुत खालामनाय, माने मर स्ट्रेंथेन, मर पावार, मर अट'नमि आरो डाइरेक्ट फाइनेन्सनि भित्तिखौनो लानानै 2020नि एकर्ड आरो बे एकर्डआव जि खोथा बाथ्रा लिरनाय दङ बेयो जानाय लोगो लोगो। आथिखालाव काउन्सिलार जि माने सरकार सालायबाय थादों बिथांमोना डाइरेक्ट भारत सरकारनिफ्राय पुजि मोनगोन, फाइनान्स मोनगोन, आसाम सरकारनिफ्रायथ' मोनखागोन। दा बेखायनो बिथांमोनाबो दायथ' दङ। आरो हाग्रामा महिलारि बिथाङा 2020 सनाव बिथाङा सुक्तिनि सासे साखि सागानगिरिमोन, उइटनेस सिगनेटरि। आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिल्लीनिफ्राय थांनायनि उनावनो हाग्रामा महिलारि बिथांजों सावरायनायनि थाखाय जों हाबाफारि लागोन आरो बिथांखौ लोगो हमनानै काउन्सिल सरकारनिफ्राय सुक्ति इमप्लिमेन्टेसननि थाखाय जोङो मदद बिगोन। सुक्तिनि मावनांगौ दायथ'आ भारत सरकार, आसाम सरकार। सुक्ति इमप्लिमेन्टेसननि मेन जाय माने इनस्टिटिउसन आरो गभर्नेन्सआ जाहैबाय भारत सरकार, आसाम सरकार। आरो बेखौ मदद होनांगौआ जाबाय बिटिसि सरकार। आरो बेखायनो हाग्रामा महिलारि बिथांखौ जों लोगो हमगोन। गोजोन्थों।